हानि थिंनि दा खम नुसैना बिदि न'खौहाय खहे खथे जाजोब्बाय गोजौआव गाखोबाथ' थब्र'सो थांसिगोन गाखोजाला बियो एसे मोननो नांबावगौना हनै बिसोरो नुफेरबावाखैसोमोन आं दिनै संबाय सिरिखायोना सिरिनोबो गोरलैथार नै बिथिंसो गोमोन दं नै थाइथाम गोमोनानोथ' मोनफ्राम गोजासोहाय गोमोन गैला नैबे गोमोनथार थाइबसे सिरिया मानो जाखोथाय थाइब्रै जाबाय गोथां गोजासै मोनफ्रामसो बोराया हाग्रा एवगासिनो दङ नै जोंहा जा हाग्रा दुजोब्बाय गय बारिया हाग्रा मानखोजोब्बाय बे गय बागाना जोंनि आरो लोगोफोर ओमफ्राय बैथिंबो दङ आनारस फिथाइया देग्लाय खम थायथारदों सेवगुलायबायसो खम मोनजाबाय देग्लाय दस्रा बोसोरावहाय जा मोनजायोमोन ओमफ्राय देग्लाय फिथाइयानो खमथार ओमफ्राय बोरायनो जुस बानायनानै लायनोसै आङो नै जुस फिथाइ लाबोबाय सरबत फिथाइ मा होनदोंमोनलाय थेंफोर फिथाइ आङो नुफेरबावाखैसोमोन ओमफ्राय जुस बानायहैनोसै बेखौहाय आंथ' लोंखांखाबावबायसो सल'नि उनाव लोंखांखाबावबायसो आङो ओमफ्राय दा बेखौहाय थाइसे बानायनानै लायनोसै बोरायनो आंहाथ' गगा मोनदों खेबनै लोंजानाय नङा ओमफ्राय थाइसे बानायनोसै थाइसेखौ गाबोन लोंनोसै थाइसेल' बानायगोन
close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. जुइसआ रेडि जाबाय आरो नै लोगोफोर नायदो कालारा माबायदि लोंथावथावनो जा साइज जाखायो ओमफ्राय आंहाबो लोंनो लुगैनानै आरो लोंफिनबावबाय एसेबाव ओमफ्राय बोरायमोनहाबो लोंबाय आरो जा गोथाव नुखायो नायबानो लोंथावथावनो लोंदो लोंनायालाय माबायदि बरिया ना नोंबो लोङा लेबु होआबा जाखायाना आंबो लोंनायनोसै मोजां जोंना दाउआ फैज्रां जाजोब्बाय सुथि मोजां नुयोना बोरैबाबा मोजां नुयो बोरैबाबा गाज्रि नुयो दैज्लाङाव मोनजासिगोन चेल' बोरमाया हनै जोंना अबे गोबावसै दाख्लि अखा हानानै आदार मोनजायै नै देरनो रोङाखै गय बारिया जोंना हनै गायस्लायनांगौबो दं गायस्लायखानाय दं ओमफ्राय बोराया गय बारि एवनानै सिजोब्बाय हनै मानसियानो लायनो नागिरदों आरो लोगोफोर बिजावजालि सासेनावहाय बिस्रा अमा गैला नालाय मासेबो दाख्लैहाय थैजोबदों अमायानो ओमफ्राय जोंहा अमा मानै दङ गिदिर ओमफ्राय बेनोनो अफ्रि लायनो नागिरदों आरो दा अफ्रि लायनोसै अमानो होफैनोसै जुस लोंखांबाय जोंहा जुस लोंखांनानै फैबाय आरो दा अफ्रिया हरद' लांनोसै दे दामफिनलाय बैसागुआव मोसानो नोंखौनो लांफानांसिगोनहाय बारथिं दामहोनो गाह्रा दामहोनो नोंखौनो लांनांगोन दामग्रा दामनो बैसागुआव एबार बैसागुआव नों दामनानै हो जों मोसाग्रा जागोन नोंसिनाव बिमाया खनदो फिसाजोआ दामदो जों मोसाग्रा जानोसै जोंहा अफ्रि थिखोग्रा लोगोआ नै अफ्रि अमा जानांगौनि खोथा दङ बोलो हो देनां जाहोगोन आं अमाखौ हाले थिखोनो ना अमानो आदार होयो दा जोंना अमाना हाथाया थाइबेसेमोनलाय थाइनैनि बारान्दां थाइनैनि दहाय जा गुवार एवनो हाखादों बोराया माबाग्राया नैबेनो एवग्राया जोंनि गय बागाना नै लोगोफोर
सोनाला बादे सोनालाबा ओमफ्राय बै औवा बागानाबो ओमफ्राय नैबेबो ओमफ्राय बै हिलायाव नै जोंना न'आ हाग्रा सिङाव अमाया उन्दुनानैसो दंहाय नै नुहुरा गय बारि दङ बैयावबो दङ खेबफैबाय थागोन मा ओमफ्राय आंना गारामाया मोजां जानो रोंला गगा मोननाया गगाबो खारनो रोंला जानाय लोंनायबो गारा नालाय जुस लोङो गाइखेरनि साहा लोङो दै गुसु लोङो बिदियावलाय बोरै खारनो गगायानो जाबाथाय थाबखौनो खारनो रोङा ओंखायनो जानाय लोंनाय गारैखायो थाइबें जायो गय फुलि हाग्रा जाजोब्बाय एवनांसिगौ गय फुलिया सफैबायहाय लोगोफोरनि अफ्रि लानानै बोराय बुरै फैबाय जों जाजोबनो हागोन ना हाया नोङो बे खान्थालखौ आं हाया माथो खान्थाल फिथाइया दाननानै लाबोजोब्बाय नै जोंना जाथावखौ जानोसै गोथां गोजासो कारेन्ट थांबायहाय गैला ओमफ्राय नैबे गेसावखौहाय अमानो हैनोसै गाबोन जागोन दै गाबोन मोनफ्राम बानायनानै जानांगौ बेखौ जागोन दै जोंना बना हाबा खेबसे खुंनो हानाय दैज्लांसे देखो सलेन का कमाल माबायदि नुदों लोगोफोर बेखौहाय मोजां नुदोंना जियानै बानायनाय फालेंबो बानायो ओमफ्राय बिदिनो बायदिसिना टेबोल डाइनिं टेबोल बानायो मोजां बानायो ओमफ्राय बैयावहायबो मोनसे दङ र' आं नोंथांमोननो देखायनो ये देखो फालेंआ बेबो सलेन बानायनाय आगरखौ माबायदि नुदों अननानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाहरदो आरो बानायनायखौ माबायदि नुदों बेखौबो खिन्थाहरदो मोजां बानायथारो आरो गावसिनावथ' न'आवहाय जा मोजां दङ मोनसे राजाफोर उन्दुग्रा बायदिनो गोजौ आरो फालेंआ गोजौ बानायनानै लादों गावस्रा मोजां ओमफ्राय अर्डार हरबा बानायो आरो बिदिनो मोजांनो ओमफ्राय जोंना नै बेसरा दाबो फाननो मोना दामानो होआखिसै जा खम होयो दाना दामखौनो सिगां दाम एसे बारायनायावहाय एसे बारायबावगोन खोमा साननानै दोनबाय दाना गैया खमायनानैसो होबाय नै लोगोफोर जोंना एसे दंसाबो बेसरा फाननांगौ दाम खमनि फाननो मोनाखै दाबो मेंबायहाय दसे जिरायनोसै जोंना न'आ हनै बायलालानो ओमफ्राय नै जोंना गोदोनि न'बो दङ हानि थिंनि दा खम नुसैना बिदि न'खौहाय खहे जाजोब्बाय गोजौआव गाखोबाथ' थबब्र'सो थांसिगोन गाखोजाला बियो बायजोबसिगोन बेखौ सिफायनांगौबाथाय